उदालगुरि जिल्लानि बेरामजों भुगिनांना थानाय बेरामिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा आथिं सानाय, मोदोम सानाय, मेगननि बेरामजों भुगिनांना दं नामा? अब्ला नोंथाङा दिनैनो खौरां लाहरदो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा देवलगुरि अनसु मेडिकेल स्ट'रआव। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोलनि देवलगुरि सक साखाथियाव थानाय अनसु मेडिकेल स्ट'रआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो बिहार रायजोनि पाटनानिफ्राय गोजौ फाहामथायनि रोंग'सा देहा फाहामगिरिखौ दान मोनफ्रोमबो हांख्रायना लाबोना जिल्लानाङै मोजां सिबिथाय होगासिनो दं। बे मेडिकेलाव गाहायै आथिं सानाय, मोदोम सानाय, हारानि जेंना, मेगननि बेराम बायदिफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। लोगोसे नेपाल हादोरनिफ्रायबो मेगननि मोजां फाहामथाय होग्रा देहा फाहामगिरि फैनानै देहा सिबिथाय होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नं 700222605001 आव खौरां लाहरनो हागोन। बे समाव जोंनि उदालगुरिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि बेरामिफोरजों लानाय मोनसे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिना लानि। नंगौ मानसिनि जिथु देहा बे देहायाव बायदि रोखोमनि बेमार आजार सोमजिनायखौ जोङो बे समाव जोङो नुबोबाय थादों। दा बेबायदिनो बेखौ सोखानो थाङोब्ला जोंनो गोनांथि जानानै फैयो सासे मोजां डाक्टरनि गोनांथि होननानै। दा नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरिसिंगा देवलगुरि सकनि साखाथियाव। आरो बे हरिसिंगा जिथु हालामनि जिथु नैबे देवलगुरि सक साखाथियावनो गंसे जिथु अनसु मेडिकेल स्ट'र होननाय मोनसे जिथु फार्मासिस दङ। बे फार्मासिसाव गोजाननिफ्राय बेबायदिनो दिनै डाक्टरफोरा फैनानै बेयाव माखासे बेमारनि जिथु फाहामथाय बे फाहामथायखौ नैबे समाव होबाय थानायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोनबाय थादों। दा जाहोना जाहैबाय जिहेथु गोजाननिफ्राय बेयाव हांख्रायनानै लाबोजानाय माखासे डाक्टरफोर, जाय डाक्टरफोरा दिनै मोजां ट्रिटमेन्ट होनानै नैबेयाव गोबां मानि जिथु सुबुंफोर बेमारजों भुगिनानै थानाय बे पेसेन्टफोरखौ दिनै बिथांमोना सोखाबाय थादों। दा नैबे समाव आंजों लोगोसे दङ जिहेतु बिथांनिफ्रायनो ट्रिटमेन्ट लाबाय थानाय सासे पेसेन्ट, आरो बे पेसेन्टनिफ्रायनो आङो नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानि। जिहेतु बिथाङाबो गोबाव समनिफ्राय बायदि रोखोमनि बेमारजों भुगिनानै दङमोन आरो दिनै नैबे अनसु मेडिकेल स्ट'रआव बिथाङाबो फैनानै गावनि देहानि जिथु जेंना बेखौ सुस्रांनो थांगासिनो दङ। दा नैबे समाव आं बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो नाजानि। नोंथाङा बहानिफ्राय फैदों? आं हरिसिंगानिनो। हरिसिंगा मा गामिनि? लांदांपारा। जिथु नैबे अनसु मेडिकेल स्ट'राव गोबां रोखोमनि बेमार हामो होननानै जों खोनाबाय थादों। बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? नंगौ, आं दिनैसो पेसेन्ट सासे लाना फैदों। ओमफ्राय दिनैसो फैनाय जादों आंबो। मासाव खनसे फैयो होननानै आं दिनैसो मिथिदों। ओमफ्राय दिनैसो खिथिनाय जागोन आरो। दा पेसेन्टआ मा जादों नोंथांनिया? पेसेन्टआ सानाय सुनाय, आथिं सानाय। आरो गोबाङानो बुंबाय थादों जिहेतु नैबे अनसु मेडिकेल स्ट'राव बे सानाय सुनायनि जिथु बेमार बेयो हामो होननानै, आरो खम बेसेनावनो बेबायदि फाहामथाय होयो होननानै। बे बाथ्राया बेसेबां सैथो? सैथोआनो जानांगौ। थारमाने जों दायो मिथिनो मोन्दों गुबुना मोजां जादों। बेनिफ्राय दायो जोङो बेखौनो फोथायनानै फैदों आरो। नंगौ, बिथाङाबो जाहैबाय नैबे हरिसिंगा हालामनिनो, आरो बिथाङा बुंथिदों जिहेतु दिनै बेयाव गोबां सुबुंफोरानो फैनानै माखासे फाहामथाय लायो होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों। आं नैबे समाव आरो आं मिथिनो नाजाबावनि। दादा ক'ৰ পৰা আহিছে আপুনি? মই মষ্টলপুৰ পৰা। কিহৰ কাৰণে আহিছে? মই এইটো অৰ্থপেডিক কঁকালৰ বিষৰ কাৰণে। কেতিয়াৰ পৰা আপুনি এই বেমাৰত ভুগি আছে? মোৰ 2 বছৰমান হ'ল। আজি 4বাৰ হ'ল ইয়াতে অহাটো। ভাল পাইছোঁ আৰু। ইমান দূৰৰ পৰা আপুনি ওদালগুৰিত আহিছে? হয়। অন্য ডিষ্ট্ৰিক্ট এৰি পেলাই? হয়। এই ক্ষেত্ৰত কি ক'ব? মই ফেচবুকত পালোঁ এইটো নাম্বাৰটো যে প্ৰচাৰ হৈ আছে। তাৰপিছত মোৰো বেক পেইন হৈ আছিল আৰু মই ফেচবুকত পালোঁ, ইয়াতে আহিলোঁ আৰু ডক্টৰক দেখাই আছোঁ। ডক্টৰ ক'ৰ পৰা আহে ইয়াতে? ডক্টৰ পাটনা, বিহাৰৰ পৰা। ট্ৰিটমেণ্টটো কেনেকৈ? ট্ৰিটমেণ্টটো ভালে আছে, কম খৰচ হয়, ইমান বেছি খৰচ নহয় আৰু। কম খৰচতে? হয়। नंगौ, बिथाङाबो जिहेतु नैबे बाक्सा जिल्ला मुसलपुरनिफ्राय फैदों, आरो बिथाङाबो जोंनि सिगाङाव बुंथिदों जिहेतु बिथाङाबो गोजाननिफ्राय फैनानै नैबे ट्रिटमेन्ट लादों, आरो बिथाङा नैबे अनसु मेडिकेल स्ट'राव खनब्रैयानो जाबाय गावनि बेमारनि जिथु फाहामथाय बेखौ लानो फैनाया होनना बुंदों। आरो बिथाङा बुंदों जिहेतु खम बेसेनावनो बेयाव फाहामथाय होनाय जायो, आरो जायनि जाहोनाव आं दिनै एसेबां गोजाननिफ्राय फैनानै बेयाव फाहामथायखौ लाफैदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। आरो आं नैबे समाव मिथिनो नाजाबाय, दादा ক'ৰ পৰা আহিছে আপুনি? মই জাগিৰোডৰ। ট্ৰিটমেণ্টটো হ'ল আপোনাৰ? নাই হোৱা নাই, মই প্ৰথম আহিছোঁ আজি। মই যেনে ধৰক ফেচবুকত হওক বা গোৰ্খা লাইভত, তাৰ পৰা মই পালোঁ, কণ্টেক্ট নম্বৰো পালোঁ। তাৰপিছত ফাৰ্মাচী মানুহজনক কণ্টেক্ট কৰিলোঁ, গম পালোঁ যে বাহিৰৰ পৰা আহে। আৰু আমাৰ তাতো গম পালোঁ, শুনা পালোঁ যে বহুত ভাল ডক্টৰজন বাহিৰৰ পৰা আহে, পাটনাৰ পৰা। যিকোনো শৰীৰৰ গাঁঠিৰ বিষ হওক, যিকোনো শৰীৰৰ বিষ হওক,
সেইবিলাক কাৰণে বহুত ভাল সেইটো কাৰণে মই আহিছোঁ মই নিজে পেচেণ্ট হয় এতিয়া বৰ্তমান মোৰো নাৰ্ভৰ প্ৰব্লেম আছে সেইটো কাৰণে মই আজি আহিলোঁ बहानिफ्राय फैदों आङो फैदों उदालगुरिनिफ्राय उदालगुरि मा जादोंमोन नोंथाङा आङो आजि बे हान्थु बेमार जानाया 6 बोसोरसै 6 बोसोर जाबाय पाटनानि डक्टर मोजां फैदों होनना खोनानायखाय आङो दा खनबासो आरो फैनाया खनबासो माबायदि फाहामथाय होनाय दा फाहामसालियावहाय आं फाहामजानायावहाय हान्थु मोनसेया मोजां जालांगासिनो दङ आरो दिनैहाय हान्थु मोनसेखौ दै बख'दों आरो एखेबारे थाबायनो हाखायामोन थाबायनोथ' बे लावथि लानानै आं न'आव थाबायो आरोखि दायो दा आराम जानायनि लामायाव आराम जानायनि लामायाव फैदों आरोखि नोंगौबो बिथाङाबो जाहैबाय जिथु नैबे हान्थु सानाय सुनायनि जिथु पेसेन्ट आं नैबे समाव आंनि केमेरा फारसे बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों बिथाङाबो जाहैबाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानायनि सासे हान्थुनि सानाय सुनायजों भुगिनानै थानाय सासे पेसेन्ट आरो बिथाङाबो नैबे अनसु मेडिकेल स्ट'राव फैनानै बिथाङाबो दिनै फारसे जिथु फारनैबो बिथाङा सानानै दङ होनना बुंदोंमोन दिनै फारसे हान्थुआ दिनै सागाबाय होननानै बुंदों दा नैबे समाव आं मिथिनो नाजाबावदों जिथु नैबे अनसु मेडिकेल स्ट'रनि जिथु बिगोमा बे बिगोमानिफ्राय आं नैबे समाव फंनैसो बाथ्रा কি মানে আমার ফার্মেসির নাম তো অনসু মেডিকেল স্টোর হয় মোর ফার্মেসিতে পাটনাপাড়া অর্থোপেডিক ডক্টর নাথ তো মাহত একদিন আহি থাকে স্পেশালিস্টটো আমার অর্থোপেডিক মাহত একদিন আহে আৰু এজন চকুৰ ডাক্তৰ আহে নেপালৰ পৰা এইটো ডেটটো এতিয়া কনফাৰ্ম কৰা নাই আৰু অৰ্থোপেডিক ডাক্তৰ নেক্সট মান্থ ডিচেম্বৰ মাহত 23 তাৰিখ আহিব আৰু স্পেচিয়েলি স্কিন স্পেচিয়েলিষ্ট ডক্টৰ আহে মাহত একদিন প্ৰত্যেক মাহৰ ফাৰ্ষ্ট টুইজডে মানে প্ৰথম মঙলবাৰে আহে ইয়াতে আৰু ডায়েবেটিছ ডক্টৰ আহে গুৱাহাটীৰ পৰা প্ৰতীক্ষা নমিতা লামচাল প্ৰত্যেক মাহৰ ছেকেণ্ড ছেটাৰডে দ্বিতীয় শনিবাৰে আহে তেওঁ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ বাহিৰে অন্য ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আপোনাৰ তাত ট্ৰিটমেণ্ট ল'বলৈ এনেকৈ পেচেণ্ট আহিছে নেকি ওদালগুৰিৰ পৰা বাহিৰৰ পৰা আহি আছে পেচেণ্ট তেজপুৰৰ পৰা আহিছে আপোনাৰ লখিমপুৰৰ পৰা জাগি ৰোড এইফালে আপোনাৰ ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়াৰ পৰা পেচেণ্ট আহি আছে আৰু ইফালে বঙাইগাঁও ছাইডৰ পৰা আহিছে পেচেণ্টবিলাক ভালেই চব 100% ভাল পাই আছে আৰু চব পেচেণ্ট এইটো কাৰণে পেচেণ্ট বাঢ়ি আছে আৰু ইয়াতে আৰু মোৰ কণ্টেক্ট কৰিবৰ কাৰণে মোৰ নম্বৰটো আছে 7002260501 24 আৱাৰ আপুনি কল কৰক মই ফোন এটেণ্ড কৰিম আৰু মই থেংক ইউ হয় नंगौ बिथाङानो जाहैबाय जिथु नैबे अनसु मेडिकेल स्ट'रनि बिगोमा आरो बिथाङाबो बुंथिदों जोंनि सिगाङाव जिथु स्क्रिनाव होनाय जिथु बिथांनि कन्टेक्ट नाम्बार बे कन्टेक्ट नाम्बारावनो कल खालामोब्ला दिनै बिथांखौ मोननो हागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बिथाङा जिहेतु बुंबावदों नैबे उदालगुरि जिल्लाल' नङा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेबायदि नैबे ट्रिटमेन्ट लानो फैयो होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों जोंबो हास्थायदों जिथु बिथाङा जिथु नैबे अनसु मेडिकेल जिथु स्ट'र बे अनसु मेडिकेल स्ट'रा फैबाय थानाय समावनो बे उदालगुरि जिल्लानि सुबुं जिथु बेमारिफोर बे बेमारिफोरजों लोगोसे ओनसोल नाङैनो मोनसे मोजां फाहामथाय बा सिबिथाय लानानै फैगोन होननायखौ नैबे समाव आङो रायजोनि जानानै केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बगलारि